हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव। दायो आङो बानलु आसार बानायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दायो जोङो बानलुखौ मोजाङै सुग्रोना लाबाय। लोगोफोर, आङो बेबायदि बानलु आसार बानायफेराखैमोन। बेनो आंनि फार्स्ट टाइम। आङो मोजाङै रोङा, थेवबो जा हायो बेखौनो नोंथांमोननिसिम दिन्थिनो नाजानाय जाबाय। लोगोफोर, जोंहा आइया एसेल' जाबाय होननानै बानलु फिसाखौबो दसेनो लगायना होबाय। दायो बानलुखौ सान्दुङाव फोराननो नागिरदों। दायो आं बानलुखौ सान्दुङाव होबाय। दायो बानलुआ एसे रानबाय। दा आङो बेखौ एवनोसै। थाव होबाय। लोगोफोर, बेनो आंनि फार्स्ट टाइम बानलु आसार बानायनायमोन। आङो मोजाङै बानायनो रोङा दे लोगोफोर। अब्लाबो न'आव ओरैनो थास्लायस्लाय भिडिअखौनो बानायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों? मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों? जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव दे लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक
शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौबो अल सेलेक्ट